बरमा फरायसालियावबो फरायसाफोरनि खुद्रि सारनाय मोनद' हारिनो ट्राइबेल होनो नागिरनायनि हेंथायै खुद्रि सारदों बरमा फरायसालिमानि फरायसाफोरा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमानि फरायसाफोरा रायजो सरकारनि मोनद' हारिफोरनो गोदानै ट्राइबेलनि मान होनो थांखि लानायनि हेंथायै फरायसालिमानि लांगोनायाव गोख्रै खुद्रि सारो खुद्रि सारनाय फरायसाफोरा जै ट्राइबेलनि जै वी वांट जस्टिस नो रेस्ट ट्राइबल यूनिटी लॉन्ग लिव वी वांट सॉल्यूशन आसाम सरकार हुसियार आसाम सरकार हाय हाय ट्राइबल संघ लॉन्ग लिव बायदि बानबुंथाइजों होस्रिखावनानै बरमा ओनसोलखौ गोमसारहोयो बे सोमावसारनायाव गासै सा 200 फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनो गिबियावनो फुंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आंनि मुङा रितिक बर' आं बरमा कलेजनि गाहाय नेहाथारि दिनैनि प्रटेस्टखौ जोङो दा गासै जा सोलिबाय थानाय एन्टि ट्राइबेलफोरा 6 कमिउनिटि एन्टि ट्राइबेलफोरा जा एसटिनि कास्ट बिगासिनो बेखौ जोङो एगेन्स्ट लानानै प्रटेस्ट खालामनायखौ जोङो बरमा कलेजनिफ्राय लानाय जादों दिनै ओमफ्राय बे जोङो बरमा कलेजल' नङा गासै बर' हारि आरो गासै स्टुडेन्टफोरा ज' नांनानै कमिउनिटि जानानै बे प्रटेस्टखौ बयबो खालामनांगौ बयबो माबायावनो खालामनांगौ गासै एसटि कास्ट गासै ट्राइबेल जोंनि गासै बेलेग हारिनि ट्राइबेलफोराबो नांगासिनो जों बर'फोराबो नांगासिनो गासै बर'फोरनि थैया माबानांगोन जोंनिया नुजानांगोन इसोरनो दिन्थिनांगोन जि जोंनियाव बर' थै दोङो होननानै बेखौ रावबो बावगारनाङाथो बर'फोरा रावबो गावनि हारिखौ नागारनाङाथो बेखौनो सानो जोबनायाव आङो बेखौनो सानो दि गाहाय सरकारा जि मोजां डिसिजन लाथो बयसो जाहाथे जेथिंबो माबा जायाथो इनइकुवेलिटि जायाथो दिनै जोङो बे बरमा फरायसालिमानि लांगोनायाव जोङो बे आसाम बिधान सभायावहाय मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय बिल पास खालामबाय दा बेखौ लानानै जोङो गोख्रों हेंथा होनो थाखाय जोङो दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायावहाय गसंथेनाय जादों मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंनि बे फिसा हारिफोराहाय जोबोर खहायाव गोग्लैगोन जोबोर माने खहा जागोन जोङो मेनलि नायोबा दा जोङो स्टुडेन्टफोरा दा फरायफुनाय लाइमोनफोरा दा जोङो खथा हिसाबै जों फरायनो मोन्दोंमोन दा बे खथा हिसाबै मोननायाबो बे मोनद' हारि जाय 1.5 कौटि सुबुं बा पपुलेस थानाय हारिसाफोर बिसोरखौ जोंनि फिसा मोनसे हारियावहाय जाबसिनोब्ला जोंनि बे फिसा हारिफोरा गोमोरलांगोन होननानै जों सानो आरो दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायावहाय गासै 200सो फरायसाफोरा बाहागो लादों आरो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबास कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबास कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।